आंनि बे बड' इ स्टाडि चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गासैखौ बरायफिनबावबाय। नोंथांमोननो थाखाय मोनसे मोजां खौरां, जाय बिथांमोना दासिमबो गावबा गावनि भटार आइडिखौ भेरिफाइ खालामाखै बिसोरनो थाखाय डेटखौ एक्सटेन्ड खालामनानै होबावदों। नैबे जादों मा इलेक्सन कमिसन अफ इन्डियानिफ्राय फैनाय नटिस। नैबेखौ डेट बेसेबाङाव 12 तारिखआव पाब्लिश खालामनाय जादोंमोन। बेहाय लिरनाय दङ रिसिप्टस। आं नोंथांमोननो मा बेखौ नोंथांमोना पस्ट खालामनानै फरायबानो जाबाय। आं डाइरेक्ट देखायगोन मालानिफ्राय मालासिम। बेहाय दंमोन मालासिम रिमेनिं स्टेटास होननाय दङ बेहाय टु बि एक्सटेन्ड आप टु बेसेबांसिम 18 नभेम्बर मानडेसिम मा जासिगोन भटिं भटार भेरिफाइ खालामनाया सोलिबाय थागोन आरो। स' मायाव जोबनो गोनांमोन बियो 15आव जोबनो गोनांमोन। दा माला जोबगोन बियो 18 नभेम्बराव जोबसिगोन बियो। दा मा जादों अक्ट'बर जादों, मास मोनसे सम दंबावो। स' बेखिनिखौनो आं दिनै बे भिडिअ लाबोनाय जादों। बारा गोलाव भिडिअ लाबोनाय जायाखै। आरो भिडिअखौ नायखांनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार। थेंक्स फर वाचिं।